Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel DHS exam update नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बेनि सायाव आपडेट नांगौ होननानै दा फाइनाली ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बेनि सायाव जों बेयाव डिसकास खालामगोन बेसेबां नाम्बारनि एग्जाम जागोन साबजेक्टआ मा जागोन आरो पास खालामबा नोंथांमोना बबे साबजेक्टखौ फरायनांगोन बे एग्जामाव बेनि सायाव आपडेट लाबावबाय आरो बे आनजादा अक्ट'बर लास्ट उइक नङाब्ला नभेम्बराव चान्सआ दङ मानोना बे एग्जामा पस्टपन जाखानायसो गासैबो डाटायानो दंखाजोबो एडमिटल' गोदान होनांगौ आरो एग्जाम डेटआ ओंखारनांगौ दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव बेयाव एडमिट डाउनलड खालामनानै आं दिन्थिगोन नाथाय बे एडमिटआ नोंथांमोना सिगांनि डेटआनो ओंखारगोन दे आन्दायनाङा मानोना गोदान डेट दासिमबो होनाय जायाखै अके थ' जेब्ला गोदान डेट होगोन नोंथांमोना गोदान एडमिट मोनगोन बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा चेन्जबो जानो हागौ बा लकेलावबो नोंथांमोना मोननो हागौ नाथाय जेब्ला अफिसियेल नटिस फैयो अब्लासो मिथिगोन बिनि फारसे दा बिदिब्ला जोंहा ग्रेड 4 एडमिट डाउनलड खालामनांगौ लिंकआ मोननै दङ मोनसेया जाबाय एडिशनेल आरो मोनसेया जाबाय मेन अफिसियेल साइटनिफ्राय दा जायखिजाया मोनसे क्लिक खालामनाय लोगो लोगोनो एडमिटखौ डाउनलड खालामनो हायो दा बावदोंब्ला आइडिखौ नोंथांमोना बोरै मोनफिनगोन बेनि सायावबो बेयाव नोंथांमोना आपडेटखौ होलांखागोन जाहाथे बावदोंब्ला जोङो रिकभारि खालामनानै लानो हायो दा जोंनि एडमिट कार्डआव फैनाय लोगो लोगो बेनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनो हायो आरो नोंनि इउजार नेमखौ होनानै पासवर्ड होनानै लगइन खालामनांगौ आरो बावदोंब्ला जोंहा फरवर्ड मोनसे गोजा कालार दङना बे फरवर्डआव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ दे बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोङो रिकभारि खालामनो हायो आरो नोंनाव मेसेज थांगोन जाय मबाइल नाम्बारा रेजिस्टार दङ बेखौ बेयाव होदो बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै रिट्राइभ खालामदो अब्लानो नोंनाव रिकभारि मेसेज थांगोन एबा जिमेलावबो थाङो जिमेलनिफ्रायबो नोङो लाना फैनो हायो दा बिदिब्ला आं बेयाव होबाय जास्ट मबाइल नाम्बार एन्टार खालामबाय देन बेनिफ्राय जोंहा रिकभारि खालामसै फैदो दा जोङो बेयाव होबाय बेनिफ्राय जोंहा रिट्राइभ खालामनाय लोगो लोगो जोंनाव मेसेज फैबाय देन बेनिफ्राय जिमेलावबो थांबाय बेनिफ्राय नोंनि रेजिस्टार थानाय फन नाम्बारावबो थांबाय दा बेखौ लानानै नोंथांमोना फिन खनसेबाव नोंथांमोना बे एडमिट कार्डआव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय जोंहा मोननाय आइडिया बेखौ होनानै नोंथांमोना डाउनलड खालामदो सेम प्रसेसआव दा बेखायनो ग्रेड 4 एडमिट कार्डआव नोंथांमोना गोजौआव थुना होदो बेनिफ्राय दहायनि बायदि इउजार नेम बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगइन खालामदो आरो लगइन खालामनाय लोगो लोगो जों मोनसिगोन दा बिदिब्ला फै जों बेयाव लगइन खालामसै नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोननो लोगोसे टेकनिकेल भिडिअ मोननोबो नोंथांमोना बेयाव नायबाय थानो हागोन दायो लगइन खालामब्ला बेबायदि जाबाय लोगोफोर एडमिट दा बे डेट अफ एग्जामिनेसना सिगांनिसो बेयाव आन्दायनाङा दे एग्जाम टाइमा 11 AM मोन एबा 1.5 घन्टा एग्जाम जायो एग्जाम टाइमा 1.5 घन्टा टाइम नों बबे पस्टआव खालामदों अनलाइन बेनो जाबाय DHS DME बेनिफ्राय आयुष दङ आरो लोगोसे DHS FW दङ एग्जाम हैनो थाङोब्ला आइडि मोनसे लांफानांगोन भटार कार्ड पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स बेनिफ्राय गांनै फट'कपिस लांफानांगोन बेखौ नांथारगोन आरो लोगोसे नोंथांमोना एडमिट कार्ड लांफाथारनांगोन एग्जामनिखौ बेनिफ्राय एग्जामनि मार्क्सआ 100 जागोन टाइमिंआ मिथिखाबाय 1.5 घन्टा बेनिफ्राय 50 कुइसन थागोन माल्टिपल चइस टाइपनि जागोन आरो बेयाव मोनसे हाबानो 2 नाम्बार मोननाय जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया लोगोसे साबजेक्ट नोंथांमोना फरायनांगोन बेनो जाबाय जिके फरायथारनांगोन आसाम जिके इन्डियान जिके इंलिश फरायनांगोन बेनिफ्राय साइन्स आरो लोगोसे मेथ्स आरो बे गासैबो 8 फार्स्ट लेभेलनि फैगोन स्टेन्डार्ड 8 फार्स्ट लेभेलनि आरो कुइसन दाननाया गोरा फैनाय नङा इजि फैगोन नाथाय नोंथांमोना प्रेक्टिस खालामनांगोन अब्लासो इजि मोनगोन नङाब्ला गोराखौनो मोनगोन दा बेयाव जायखिजाया मोनसे हाबानो 2 नाम्बार मोनगोन आरो बेयाव रं जायोब्ला नेगेटिभ गैया एबा माइनास पइन्ट गैया बेखायनो गासैबो नोंथांमोना कुइसनखौ एटेम्प खालामजोब जाहाथे नोंथांमोना हायो एबा नाम्बारखौ मोननो हायो दा साबजेक्टआ मिथिबायना बेनो जाबाय जिके इंलिश साइन्स बेनिफ्राय मेथ्स मोनब्रै फैगोन दा बेयाव नेगेटिभ गैया नोंथांमोना मोजां फरायदो आरो आनजादखौ नोंथांमोना मोजाङै दो आरो गोदान डेट ओंखारबा नोंथांमोना थाबनो आपडेट लाबोगोन DHS एग्जाम आरो बे जानाया चान्स दङ लास्ट उइकआव अक्ट'बर नङाबा नभेम्बराव चान्सआ दङ